गसाइगावनि सिमलटापु बाजाराव मोसौ बेदर फानग्रा हटेलफोरखौ सिमलटापु पुलिसा थाला मारिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि सिमलटापु बाजाराव सिमलटापु पुलिस थानानि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि जालाङो। बावैसो साननि सिगां रायजो सरकारनि बिथोनखौ बिथा खालामनानै मोसौ बेदर फानग्रा हटेलफोरखौ पुलिस बिफाना गोख्रों दिथा होनायजों लोगोसे थावनिफोराव थांनानै सिग्रोमनाय हाबाफारि मावफुंलाङो। बेबादिनो दिनै सिमलटापु बाजाराव सिमलटापु पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै गासै 3 मोसौ बेदर फानग्रा हटेलफोरखौ थाला मारिनानै गालाङो।